जाय नखर फंबाय आरो फंबायजों लोगोसे बे नखर थानाय सलेम बसुमतारी जाय नखर दिनै बे गाव खामानि होनानैहाय लुबाय लुफुंनायखाय रंजालि गोसोखौ लानानै दिनै फोरबोखौ बिराय जानायखाय फोरबोनि मुङाव फोथारनाय जाबाय आङो होनबाय फोथारनाय जाबाय जाय मानगोनां बिसोर दास बे पास्टरनि गेजेरजों दिनै गोबां बोसोरनि गेजेरजों बानलु जाबाय इसोरा बोरखौसै आंनि गोरबोनिफ्राय आरोबाव खनसे हामबायनो जासिनो मानगोनां पास्टरखौ लानानै लोगोसे जेसेबां दं बिदिनो दं आरो बिजाबफोरनि आलासिनि फैयो आङो मोनसे बाइबेल सिरिखौ गोसोखांदों दिनैहाय मोननै न' खनसेयाव फैनानै मोनैया आंनि प्रथम आंनि थाखाय मोनसे गोसोखांनासिन जाबाय गोसोखांना बे प्रग्रामखौ गोसोखांनानै गोसोखौनो आं जाबोदों गीतफोरनि नैजिसे माबाखौहाय जोङो नुगोन बे सारियावहाय फोरबो होनदों नोंनो बिनि इस्साखौ पुरा खालामबाय आरो बिनि बिनायखौ होलाबाबा निश्चय दहाय बुंदों 11 लाख थांबाय सानैदोंमोन गोबां माबोरै न'खौ फैयो आं बेबायदि न'खौ नुगोन सानैदोंमोन निश्चय बे गासैखौबो लानानै फोरबोआ दिनै बुंदों बिनि इस्साखौ बियो पुरा खालामबाय सलेम बिनि थाखाय फोरबोआ बिनि इस्साखौ पुरा खालामबाय हा नोंनो होआलाबा जों दिनै बे न'खौ अब्लाबो आङो दिनै मोनसे साथौखौ साननानै आं बुंनो सानदों जोंनि जाबाहाय ओरैबायदि बासाव होनदों ओरैबायदि होनदों बेवहाय मानोना बियो इसोरनि बाथ्रा आरो आरज खालामनायजों खोथा जायो जोंहा गुबुन जेबो गैया एकमात्र जों जिसु ख्रिस्टनि मुङाव जोङो जेब्ला आरज खालामो सोलोंथायाव जाब्लाबो खारो जायखौ जोङो फोथारनो हायो इसोरनि नामाव बिनिफ्राय जाय बाथ्राजोंनो सैथान खारो बे बाथ्राखौ लानानै दिनै इसोर दा फोरोंदों जों बेनिखायनो जोङो हाबनायनि सिगां आरोबाव खनसे जोङो बे फिथाइ बाहायनि आरज खालामि जोंखौ अनसायग्रा सोरगोआव थानाय गोथार बोरगासिन इसोर आफा प्रभुनिखौ बेसिन दाय आफा बे मोनाबिलि समजों लोगोसे आफा बे फंबाय जने आरो बिनिनो फिसाला जि सलेम बसुमतारी बे दिनैहाय गाव खामिनि थाखाय आफा जि न'खौ गोबां नेरानिफ्रा खस्थ' खामानि आफा लुफुंबाय आफा दिनै गासैखौबो नों जगायो नोंनि सास्त्र फोरोंदों प्रभु मानोना नों जोंनि गोसोनि साननायखौ पुरा खालामग्रा जों जेला गोसोजों नोंनाव बियो आफा बेखौहाय नों बुङालाबा थाया नोंनि फिसानि प्रतिबो आफा नों बेबायदिनो दिनै शास्त्रआ जेरैबायदि बुंदों नों गमामायनि होबाय आफा जों नोंखौ हामबाय होनदों बे न'खरजों लोगोसे रावबो दिनै नुखानायजों लोगोसे नों बिफाखौ बिग्राखाय दिनै प्रभुनि मुङावनो बेखौ फोथांबाय थानांगौमोन आफा जों नोंनो गथायदों प्रभुनि लोगोसे थादों आरोबाव खनसे नोंनो गथायदों जेसेबां थांना थागोन आफा बे समसिम खामिनि थाखाय नोङो लोगोसे थादों प्रभु माबा मोनसे दुष्ट आत्मानि होदोंब्ला गासैखौ गोजान खामानिखौबो दिनै दिनाव जों गथायदों प्रभु खोन्थानानै गोजोन गाहामै खामिनो हायो आलो गोजोनै खामिनो हायो बेबायदि आफानि लोगोसे थादों प्रभुनि आफा आं गथायदों प्रभु बेनिखायनो दिनैनिफ्राय नोङो नोंनि अफिसखौ हाबनाय ओंखारनायाव लोगोसे थागोन नों माबा मोनसे दुष्ट आत्मा दंब्ला गोजान खालामगोन आरो अरायबो नोंखौनो प्रभु हामबायनानै जिउ खालायनायावहाय गाहामै जिउखौनो हागोन आफा बेखिनिखौ हामबाय होनो गासै सलेम बसुमतारी आरो बिनि परिबारखौ लानानै दिनैबो खामिनि थाखाय नुनाय दिनै गावनि देरा बेखौ आङो दिनै बिफा बिसा आरो गोथार जोनोम मुङै दिनै बे फिथाखौ होनाय जाबाय गोदानखौ दाननानै फोथारनानैहाय खुलिबाय आरो सिङाव जोङो हाबनोसै नायदोनै अब्ला लोगोफोर नंथु सालबारि जाबाय औ बायजों आरोबाव मोनसे
नै दायो कारपेट प्लास्टिकनि कारपेट होदों नायदों लोगोफोर नंगौ सालबारि बालाजार होननाय गामि जि सलेम बसुमतारी बिथाङा दिनैहाय न'खौ लुयै लुनानैहाय बेबादिनो दिनैहाय फोथारनाय जाबाय अननानैहाय नायनानै दसे सम नोंसोर दिन्थिनो थाखाय नोंथांमोना दिन्थिनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों नोंथांमोना नायनानै लोगोफोर जिरायनायबाय नै गोरलै गोरलैफ्रा जिरायनायदो बाबुमोन देनाहाय नोंसोरबो लुदो दे बिदिनो नायनै जिरायनायबाय आरो नायनै दरजाफ्रा बेबायदिनो रेडिमेडखौ होदों जे वान्डारफुल दे फोथारनो हाबाय हामबाय दे बेयो जाहैबाय किटचेन पाकघर जाहैबाय ओंखाम संग्रा आखाइ सुग्राबो दङ नै नायदो लोगोफोर बेलायनो आखाइ सुग्रा बेवहायनो संबाय बेवहायनो बिदिनो आखाइ सुबाय ओमफ्राय भारा बर्थन दोनग्रा नै बेबायदिनो माने रेडिमेड बेबायदिनो माबा नांले आरोखि मा होनो माने सिमेन्टजोंहाय बेबायदिनो इथाजोंहाय बेबायदिनो भारा बर्थन दोनग्रा जाग्रा लोंग्रा दोनग्रा बेबायदिनो बानायनाय जाहैबाय आरोखि लोगोफोर नायदोनै नोंथांमोनाबो बेबायदिनो बानायनो हागोन आरो बायह्राजों बेबायदिनो अन्थाइनि बेजों लोगोसे बियो किटचेनजों लोगोसे बेबायदिनो डाइनिं हल बिथाङा बानायबाय बेलाय नै नायदो लोगोफोर बे जाहैबाय बाहेरानि नै अन्थाइजोंहाय बेबायदिनो बानायनाय जादों बे वालखौहाय दायो मानसिफ्रा दायो माने गिर्जाया गबाय बेबायदिनो मानसिफ्रा दायो गिर्जाया गबाय गिर्जाया गबाय दायो माने जानाय लोंनायनि दायो माने एरेन्जमेन्ट खालामनोसै आरोखि जायगाफोरखौहाय बेनो साजायगासिनो दं आरोखि बेलाय नायदो